बेलासि मुगानि बयनिसिमबो गोजोननाय आरो हामलायनाय थाग्रोबाय लोगोफोर साफ्रोमनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो दायो माने बेलासि मुगा जानायखाय माने सानाबो ओरैबायदि ना हरनो हाया आरो ओरैबायदि गोरा ओमफ्राय दायो आङो माने ओरैहाय आइ नदी माने ब्रिज बानायदों बेवहाय आङो दसे सम नुजाफैबाय एबा माने भिडिअ बानायनो थाखाय ओरैनो दसे सम फैनाय जाहैबाय नायदों लोगोफोर अन्नानैहाय आंनि प्रेमजित नार्जारी इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे माने गोदान गोदान आपडेटफोर लाबोनो हायो नोंथांमोननिसिम बेखौनो आं हास्थायबाय आरो लोगोफोर अन्नानैहाय लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय बेबायदिनो साबस्क्राइबबो खालामना होदो बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ओरैहाय बेंटलनि साहा थुक्राझार 2 नम्बर नं 2 थुक्राझार ओमफ्राय आइएपोाली बै आइएपोाली खाथियावहायनो बेबायदिनो बेखौनो बुङो जाहैबाय आइ नदी दालां आइ रिभार दालां आरोखि बे आइ रिभार दालाङा माने दैज्लांब्लाबो ओरैबायदि मावगासिनो दङ नै बेला मेसिनाबो हनै मेसिन सालायै मावगासिनो दङ बैला हनै ओमफ्राय नै ओरैबायदि रेडि खालामजोब्बाय आरोखि नै बेनो माखासे दंबावो आरो बाखि दायो माने मावगासिनो दङ ओमफ्राय नायदो नै मावगासिनो दं आरोखि नायदो लोगोफोर खारनो मोनथारनोसै एखेबारे थांलाय फैलाय खालामबाय थानो मोनथारनोसै आरो लोगोफोर थांलाय फैलाय खालामो मोनथारखानोसै ओरैहाय खैला मैला ओमफ्राय आमगुरि फाथाबारि मावफार आमथिखा सब किसु माने ओरैहाय सानजाहा आइ रिभारनि ओरैहाय आइदिनि सानजाहा जेसेबांनाखि गामिफोर दङ बालिबिथा आमथिखा जमनागुरि बायदि गामिफोरावहाय दिनैहाय ओरैहाय थुक्राझारजों फैनानै ओरै बारस'नानैहाय ओरै बङाइगावथिं थांनो हाबाय काजलगाव थांनो हाबाय ओमफ्राय ओरैहाय बारस'नानैहाय ओरैहाय हाग्रामा दालांथिं थाङालासेनो ओरै थुक्राझारजों बेंटलजों फैनानैहाय ओरैहाय माने आइ नदीजोंहाय बारस'नो हाबाय आरो बे दालाङा हायोब्लानो माने हानो थाखाय रेडि जाबाय मावगासिनो दङ नै बेला नै मिस्ट्रिफ्राबो काम कर रहा है ना ओरैबायदि दालांनि स्टाइला जाहैबाय बैथिंजाय साबवे बायदि आरोखि साबवे माने मानसि थाबायनोबो हाबाय आरो साइकेलबो सालायनो हाबाय आरो बाइकफोरबो सालायनो हाबाय ओमफ्राय नैबेजोंहाय 2 वे जाहैबाय आरोखि 2 वे बायदि आरोखि लामाया दोंनै ओरै थांबाय जेनेबा ओमफ्राय ओरैहाय फैबाय आरो बेलाय नै ओमफ्राय ओरैहायबो थांलाय फैलाय खालामनो हाबाय आरोखि साइकेलफोरजों नङाब्ला थाबायनानै आरो बेलाय नै नायदो नै लोगोफोर बेलाय नैबेनोसै नायदो नै नै हैद मैनो फैदों बहाय फैदों आदा फैदोंमोन ने मानो दै नायनो दै नायनो फैदों साबसे साब्रै साबा माजों फैदों माबाजों मा एल्ट' हामबायसैलै थेंक इउसै आंबो ओरैहाय बिटिनिफ्राय सासे मानसि फैगोन नालाय माने बेखौनो नेदों आरोखि आङो ओरैहाय दोनलांनोसै आरो दे नै लहाफ्रा एखेबारे रेडि बांखा नै
बावैसो मासनि गेजेरावहायनो मास मोननै बा मास मोनथामनि गेजेरावनो माने थांलाय फैलाय खालामनो मोनसिगोन आरो फैलायनै मास मोननै बा मास मोनथाम बिदिनि गेजेरावहायनो माने थांलाय फैलाय खालामनो मोनसिगोन आरो फैलायनै ओरै ट्रेक्टरजोंबो बाला अन्थाइ लांगासिनो दङ नै ग्रेभेल बेबायदिनो न' लुनो फैलायनै नायदो लोगोफोरनि बेसेबां गोलाव जागोनथाय 1200 मिटार ना बेसेबांबानो बिदि होनना खोनायो आरो 1200 मिटारसो जागोन ना 1400 मिटार बिदि जाहैगोन आरो ओरैबायदि गोलाव फैलायनै ओरैबायदि गोलाव जायया मैयाबा नुखायो ओरैनो ओमफ्राय दायोथ' माने बोथोर सफैयोब्ला पिकनिकनि इन्जयमेन्ट बहुद खालामनो मोनसिगोन आरो पिकनिकनि इन्जयमेन्ट बहुद खालामनो मोनसिगोन आरोखि दायो माने दालाङाबो हाबाय बोथोराबो ओरैबायदि सफैयोब्ला डिसेम्बर जानुवारि बिदिफ्राव बिदि बोथोरफ्रा सफैयोब्ला पिकनिक जानो रंजानो मोसानो बेफोरबायदि खाबु मोनसिगोन आरोखि ओरैबायदि मोजां जासिगोन आरो नै लोगोफोर बिलाय ओरैबायदि नायनोनो हाया आरोखि सान्दुङा गोराथार